हेलो लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय ग्रेड 4 नि साख्रि ओंखारबावबाय आसाम स्टेटनि दा पस्टआ पियन एन्ड चौकीदार जागोन दा 8 फार्स्टनिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन लास्ट डेट 27 अक्ट'बर अफलाइनसो एप्लाइ जागोन अनलाइन जानाय नङा दा बिदिब्ला बे भेकेन्सिया बबेनिफ्राय फैदों आरो बेसेबां क्वालिफिकेसन नांमारगौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो जाय नोंथांमोना भिडिअ नायगासिनो दङ लाइक खालामदो मानोना आं नोंथांमोना साख्रिनि आपडेट होबाय थायो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बिनिफ्राय गोदानै फैदोंबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना ला बेबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो दा बिदिब्ला जों थांसै फैदो अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै दा जों अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै लोगोफोर बे जाबाय पस्टआ बरपेटानिफ्राय फैदों डिस्ट्रिक्ट दा अब्ला बयबो एप्लाइ खालामनो हागोन दा जों नायनोसै बेयाव पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामनानै दा बे जाबाय पिडिएफ फाइल एप्लाइखौ अफलाइन खालामनांगोन स्टेन्डार्ड फर्माव दा स्टेन्डार्ड फर्मखौबो डाउनलड खालामना ला डिसक्रिपसननिफ्राय दा पस्टआ पियनाव रिजार्भ दंखायो एसटिपिनि थाखाय बेनिफ्राय चौकीदाराव आनरिजार्भ बयबो एप्लाइ खालामनो हागोन पस्टआ टटेल 3 दङ क्लास 8 पासनिफ्राय 10 पाससिम एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफोरा 12 पास जाबाय एप्लाइखौ खालामनो हानाय नङा लिरनाय दंखायो नाम्बार 3 गाइडलाइन्सआव नोंथांमोना नायनो हागोन डाउनलड खालामनानै दा स्केल फिया 12,000निफ्राय जागायनानै 52,000सिम जायो आरो ग्रेड फिया जाबाय 3,900 पार मान्थ मोननाय जाबावगोन दा लोगोफोर माखासे टार्म्स एन्ड कन्डिशन दङ बेखौ 3 नाम्बाराव नाय जायफ्रा 12 पास जाबाय एबा बांसिन फरायदों एप्लाइ खालामनो हाया दानिया माखासे क्राइटेरिया दङ बेबायदि सिस्टेमाव लांबाय ग्रेड 4 साख्रियाव दा जोङो बैसोखौ नायनोसै दा बैसोआ 18 इयार्स मिनिमाम दा 18 इयार्स जानाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हागोन आरो जोंनि एसटिफ्रा 45 इयार्ससिम एप्लाइखौ खालामना लानो हायो दा एप्लाइनि लास्ट डेटआ लोगोफोर बेनो जाबाय 27 अक्ट'बरसिम थागोन बाय पस्ट खालामनांगोन नोंथांमोना एड्रेस नुनो मोन्दों दा गांथाम फट'कपि हरफानांगोन बेनिफ्राय नोंथांमोना सेल्फ एटेस्टेड होनांगोन गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड होनानै हरनांगोन आरो नोंथांमोना फार्स्टनि नेमखौ फिलआप खालामनाया ब्लक लेटारजों लिरबानो जाबाय आरो बे होनाय एड्रेसाव नोंथांमोना पस्ट खालामनांगोन आरो नोंथांमोना सेल्फ एटेस्टेड होथार नङाब्ला रिजेक्ट जायो दा बिनि सोमोन्दै लोगोफोर नोंथांमोना लकेलिटि बा ड्रप बक्सआव हैनो हागोन आरो एप्लाइनि लास्ट डेटआ 27 अक्ट'बरसिम थागोन 5 PM सिम जायफोरा एलिजिबल जाबाय नोंथांमोनखौ भाइभा लानाय जागोन एबा इन्टारभिउ लानाय जायो पार्सनेल रिटेन एग्जाम गैया दा नोंथांमोना बेखौ बरपेटा judiciary.gov.in वेबसाइटआव नायनो हागोन जायफ्रा सेलेक्ट जादों रिजेक्ट जादों बेखौ बेयावनो होगोन होनना बुंदों आरो नोंथांमोना एड्रेसखौथ' मोनखाबाय बाय पस्ट खालामदो आरो लोगोसे लकेलिटिया ड्रप बक्सआव हैनानै फैनो हागोन दा बेनि सोमोन्दै ग्रेड 4 नि साख्रि बरपेटा डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों जुडिसियारि अफिसनिफ्राय दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनबाय आसा खालामो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो नोंथांमोना स्केल पे बेनिफ्राय पस्ट आरो लोगोसे मा डकुमेन्ट्स नांगौ बेखौथ' मिथिखाबाय नोंथांमोना फरायनायनि गासैबो डकुमेन्ट्सखौनो जेरक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड होनानै बाय पस्ट खालामनांगोन